नै लोगोफोर दा गोजौसिनाव लाबोबाय सान्दुं नांसिननायाव ओमफ्राय लोगोफोर दाना लखबसिगोन वाव वाव नाया ओमफ्राय नाथुरा मैया मोननाया सुरु जालायबाय जोंना नै लोगोफोर ना सारनाय सुरु नै ना मिजौ होबोबाय ना मिजौ होबाय खवारियाव ना सारदों जोंहा दै राननायनि लोगोफोर खामानि गैया सारनोनो रोङा बै मालिकआ अन्थाइ मावहोबाय थानाया खामानि बेयो बाहाय अन्थाइ देनो नागिरदों ओंखायनो दैखौ मेचिनजों गासिबो बरनजोब्बाय ओमफ्राय जोंहा ना मोन्दों बाहाय फिसा फिसा लोथौ जानो थाखाय नाथुराबो अयथासार दंमोन लोगोफोर ओमफ्राय आं दा नाथुरखौ दिन्थिहैगोन न'आव फोरानदों ओमफ्राय बे समाव आं भिडिअ लानो हायाखैमोन नाय लोगोफोर जों बाहाय आरोबाव ना हबावगोन गाबोन लोगोफोर बाहाय दैखौ मेचिनजों बोगासिनो बैहाय जोंना नै हांसोआ मेरला मोनजागासिनो बैहाय हांसोखौ नुहुरा ओइलाय हांसोआ जागासिनो जोंना ओमफ्राय जों बाहाय गाबोन हगोन दैया रानजोबगोन फुल मैयानो गारदोंमोन दैखौ दाबो हायाखै दैयानो जा गोथौ बाहायसो दंबावोमोन ओंखायनो जों बेखौ सारनो फैबाय मैयानो जों लांखांजोब्बाय नाखौ नै लोगोफोर मैयाबो जों बिदिनो मोनदोंमोन ओमफ्राय बेल' मोनाखैमोन लोगोफोर मैया बाल्थिंसे मोनदोंमोन लोगोफोर बिदिनो ना मावा फिसा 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 मोनदोंमोन ओमफ्राय बाल्थिंसेनि बाराबाव आरो बैस्रा जोंनि न' खाथिना लांबावदोंसो लोगोफोर बाल्थिंसे मैया आं भिडिअ खालामनो रोङाखै लोगोफोर नाया ओमफ्राय नाथुरा मैया मोननाया एकदमबारे सुनानै साफा फोरानखादों मामिया दा सान्दुङाव फोरानबावनो नागिरबावबाय सान्दुङा नाङाखै सायहा बाहाय लोगोफोर नाया जोंना मैया लाबोनाया आं भिडिअ खालामनो बावदों ओमफ्राय जोङो बै मोनसे खरे दंबावो बाहाय नोंथांमोननो दिन्थिसै नाखौ माबायदि मोनो थ' बेखिनिमोन भिडिअआ गाबोन मोनलायलायनोसैलाय बाय ओमफ्राय जोंना भिडिअआनो जाहैबाय ना हनो थांनो नागिरदों जों खरेयाव दैया रानबाय आं ओंखारदोंमोन बेयो दैखौ राननो थाखाय बेसिबां गोबाव लादों बेबो थांफागोन जोंजों ना हनो थाखाय नै बाल्थिंबो ओमफ्राय मुस्रिबो लाखाबाय थांसै थ' एबाराव लेट्स गो स्टार्ट खालामसै भिडिअखौ अन्थाइखौ मा सिस्टेम बुखुदों ओमफ्राय बिसोर गासिखौ देजोबगोन नै देनाया नै बे आन्टिनि फिसाय बियो जोंनि न' खाथियावनो थायो नै मा सिस्टेम देदों नै गावबाय होमबा नै लोगोफोर गासिबो दैया रानजोब्बाय बे खरेयाव बै दैखौ बोखोदोंमोन ओमफ्राय जों दा एन्ट्रि खालामसिगोन दैया बांद्राय गैला खालि हाब्रुआनो नोगोद दंनो बै गोजौनि हाया फैजोब्बाय बाहाय बोहैनानै अखा हानानै नै मोनजेनबाय लोगोफोर फिसा फिसा सिंखावरिबो हाबदों ओमफ्राय नाथुर जुनाया नोगोद दंखायो ओमफ्राय आं भिडिअखौ लानो हायासै मानो होननानै बुङोबा आंबो हफानांदों ओमफ्राय नै हाब्रुआ जा हाबसोखायो नै नाया हले गिदिरबो थागोन बाहाय दा फिसा मोनजेनबाय नै खुरैसे जाखाबायमोन होनदों खुरैसे जाखाबायमोन साग्रा बेनाव साग्रा गैलियालै नै खेबनैयाव आरो मोनबावबाय नै लोगोफोर नै जा बुरजा मोनबावबाय नाथुर जुनाया नोगोद दंखायो दे नै खुरैसे दिन्थिसै वाव खेबनैयाव नै बिसि मोनबाय खेबनै हनायावनो जोंना हांसोआबो जाफैगासिनोलाय खनथाम हबावबाय जोङो जिबौबो दङ नै गामलासेखा सिंखावरिबो दङ
ओमफ्राय मासे खावै दंबावो एलाय नै दा आं हगासिनो नास्राय दं नुबाय ओमफ्राय खावै गिदिर दंमोन ना खावै गिदिर हाबदों खुरैसे जालायबाय खेबबा जाबा जों हनाया खेबबायाव नै बिसि मोनबावबाय आरोबाव खुरैसेबाव दा बिथिंजाय मासे गोगदो जिबौ दं ओंखायनो आं थाङासै गिनानै मामियाथ' नैबायनो जसोदों ओमफ्राय भिडिअ लानो मोनासै जिबौ दंनोहाय लास्ट बोबाय लोगोफोर जा मोनो ओमफ्राय जों दा थांसिगोन लोगोफोर आं गासिबो हाब्रु नांजोब्बाय आथिङाव नै हाब्रु नांजोब्बाय जा गोथौखा दैया गैया खिन्थु हायासो नोगोर दं ओमफ्राय हायाबो नोगोर दै सुनांगौमोन दैजों सारसो नैबे गामलाजों थांगौलाय लांबायसो थाब नै जा बुरजा मोनबाय बाल्थिंसे जाथानसैमोन ओमफ्राय दा जों नाखौ हनानै फैखांबाय दा न'आव थांफिननानै क्लिन खालामनानै फोरानसै जों लोगोफोर ओमफ्राय बाल्थिंनै जाहांखा नायानो फोराननो थाखाय जा गोबाव नांगोन ओमफ्राय सुनोबो जा गोबाव नांगोन ओमफ्राय बै आन्टियाबो जोंनि मदद खालामदों मामियाथ' नै गासिबो सिजोब्बाय आरो बै बाल्थिङाव दंबावो नायानो जा मोनखादों ओमफ्राय दा ओलाव दिन्थिनोसै आं माबायदि मोनगोन माबायदि बुरजाखा दसेयावनो जा बुरजा मोनबाय बै आन्टियाबो जोंनो बाल्थिं लाबोनायाव मदद खालामदों नै लोगोफोर दाना लखबसिगोन वाव होनदों नायानो जा बुरजाखाबाय दा जों सुनो थाखाय नाथुरानो नोगोर बुरजाखा दाख्लै बिनिफ्राय बैसिम आदा मोनदोंमोन ओमफ्राय खेबनो मोनासै ओमफ्राय दा गिदिरबो मोनदों नास्रायबो मोनदों ओमफ्राय नाथुराथ' जा बुरजाखा नै खावै गिदिर मोनदों ओमफ्राय नैबाबो दा रानसिगोन नाखौ बेबो जोंजों एसे मदद खालामदोंमोन नालाय ओंखायनो गामलाया खुरैसे आरो दा खुरैनै जाबाय बिसोर सुनोनो हायासै सानसे नांसिगोनदां लोगोफोर बे गासिबो नाथुर गोजाजोब नै नायद होखानोसैबो सान्दुङाव नै फोरानसैबो फिसासो सान्द्रियाबो बै सान्द्रि गिदिरालाय जोंना नै लोगोफोर फाइनालि हाजोब्बाय ओमफ्राय बेल'खौ लास्ट भिडिअ खालामनो नागिरदां नै खालामबानो गासिबो मैलाया खारजोबो लोगोफोर खारजोब्बाय नै मैलाया साफा जाबाय ओमफ्राय बेखौ माखासे ना लोथौ जानो दोनबाय ओमफ्राय नै जोंना आइडिया दहायनिफ्राय एसे सुयै फोरानगासिनोमोन जोङो एसे रानबाय नै जा साइज जाबाय जा बुरजाखा बाहाय जायगा थोआसै नै जा मोजां रानबाय नै जा मोजां रानबाय नै दंबावोसो बाहाय जायगा थोयैनि गोजौआव लामबावदों नैलाय बेखौ दासो लामदों
नै लोगोफोर दा गोजौसिनाव लाबोबाय सान्दुं नांसिननायाव ओमफ्राय बाहाय जायगा थोआसै सिङाव जायगा थोयिखाय बे दोनबाय ओमफ्राय बाहाय जायगा थोयिनि आरो फिसासिनाव दोनबावबाय सान्द्रियाव लोगोफोर थ' मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर ओमफ्राय जाय जाय जानो लुगैदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो बेखिनिमोन भिडिअ लोगोफोर बाय बाय बाय